जिल्लानि सिङाव 1971 मायथाइयावनो गायसन जानाय गंसे गुबुन गुबुन हारि हारिसाजों लोगोसे मैखोम बर' हारिनि सुबुं ओनसोल। जाय ओनसोलनि मुंखौ जिल्ला नाङै दिनैनि सानाव साजिलिजार मुंजों मिन्थिनो मोननाय जायो। आसाम फरेस्टजों गामि गायसनजेननाय समाव हाखौ लानानै दाङाबाजि जानांनाय साजिलिजार गामिनि रायजो राजाफ्रा दिनैनि सानाव माबायदि थासारियाव? बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा गाहायै मानि सायाव सोनारनानै गावनि जिउखौ खुंबोगासिनो दं? नैरोजा 20 मायथाइनि उनाव बिटिसिनि खुंथाय गोहोआव प्रमद बर'नि सरकारा फैखांनायनि उनाव बै ओनसोलाव माबायदि जौगाथाय मोननो हाखो? बे ओनसोलनि हानि जेंनाया दिनैनि सानाव माबायदि थासारियाव दं? लोगोसे सोलोंथाइ, हान्थामेलानि राहा लामा, दालां, देहा फाहामसालि बायदिफोरनि जेंनाया दिनैनि सानाव बेसेबां जौखोन्दो जौगानो हाखो? बेफोर गासैबो सोंथिनि फिननायखौ नागिरनानै अदालगुरिनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे उनसंनाय हाबाफारि। बे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे सागुलिजार ओनसोलाव। जि सागुलिजार ओनसोला 1971 मायथाइयावनो जि गायसनजादोंमोन, बेयाव बर' हारिजों लोगोसे आदिबासि, नेपालि, राभा आरो गोबां बेबायदि हारिनि सुबुंफोरा बा थागिबि सुबुंफोरा दिनैनि सानाव नैबे सागुलिजार ओनसोलाव जिथु रायजो जागासिनो दङ आरो बिथांमोना खौसेथियै जिथु आबादनि सायावनो सोनारनानै जों मिथिनायाव दिनैसिमहालागै बे ओनसोलाव रायजो जागासिनो दङ। आरो जों बुंनांगोन जिथु 2020 मायथाइनि जि 27 जानुवारियाव जि बर' गोजोन गोरोबथा जालांबाय, बे बर' गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावनो जिहेतु बिटिसिआव मोनसे सोलायनायनि दोहौ फैदोंमोन। बेनो जाहैबाय प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे गोदान मोनसे सरखार। आरो बे सरखारनि दिनाव दिनै ओनसोल नाङै दिनै मा जौगाथाय जाखो आरो बेबायदि ओनसोलफोराव दिनै नैबे 1971 मायथाइयावनो जि गायसनजानाय गामि होननानै बुङोब्ला बे सागुलिजार ओनसोलाव दिनै मा सरखारनिफ्राय बेबायदि जौगाखां हाबाफारि जाखो, बिनि सायावनो जोङो दिनै नायबिजिरनाय मोनसे हाबाफारि लानानै जों बे समाव दंफैयो। आरो आं बिनिफ्रायनो मिथिनो नाजानाय जिहेतु नैबे समाव आंजों लोगोसे दङ बे ओनसोलावनो गोबाव समनिफ्रायनो दिनैसिम लानानै जि 50 बोसोरनिफ्रायबो बारलांनानै जिथु रायजो जानाय सासे गेदेमा सुबुं। आरो बे सुबुंनिफ्रायनो आं नैबे समाव थोंजोङै मिथिनो नाजानाय जिहेतु बे ओनसोलाव बिथांमोना बबे समनिफ्राय माबायदि फैजेनदोंमोन आरो दिनैसिबां बे ओनसोलाव मा जौगाथाय जाखो, बिनि बागै जों एसे मिथिनो नाजायो। आरो गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। नोंथांमोना बे सागुलिजार ओनसोलाव बेसेबां बोसोर जाखो रायजो जानो? बर्तमान जों दायो बेयाव बर', राभा, आदिबासि जेनेबा नेपालिबो दङ खानैसो। दा बेबायदि जोङो नैबे ओनसोलाव 1971 मायथाइयाव जों बेयाव माने आगान होफैदोंमोन। नाथाय दिनै जों बे जेरैबायदि खस्थ' खालामनानै बे ओनसोलाव थांनानै दङ,
जोंहा बे समाव ओरैबायदि खस्थ'मोन माने जोंहा दैनि असुबिदामोन आरो दै बे माने दैमायाव माने 20 दिन बा 25 दिन बा 18 दिन 17 दिन बिदि थांनानै दैया हाजोआव थांनानै जों बे दंग'आव दै लाबोनानै फुख्रियाव दोननानै जों लोङोमोन। नाथाय बेयाव मा हारिनि मानसिफोर थायो गाहायै? बेयाव माने जोंहा गोबां आदिबासि आरो बर'आ राभाया थाङोमोन आरो दै लायनो बे ओनसोलाव। बिथांमोना जिथु नैबे साग्लिजार ओनसोलनि जे रायजो राजाफोर बिसोरो मानि सायाव सोनारनानै दिनै जिउ खुंगासिनो दं? दा बिसोरोथ' बर्थमान बुंनो थाङोबा जिउ खुंनाया बेनोसै माने बर' राभा बा आदिबासिफोरा खौसेथि बे दैनि मोनसे जाहोन आबाद मावनानै दंग'निया दैजोंनो आबाद मावनानै सोनारना दङ आरो। फरायनाय बिथिङाव माबायदि? फरायनाय बिथिङावथ' गोबां दुरबलता होनना बुंजायो। दायो एसे सासे सानै एसे दावखोदों नाथाय गोबां दावखोद्रायनो हायाखै माने अभाबा बहुद दङ आरो जानाय लोंनायनि फारसेथिंबो अभाब दङ माने जि बाङाय गायो बेयावबो मैदेरा फैनानै माने जालांजोबनाय बिदि जायो माने बहुद दुखु खस्थ'जों गायो मानसिफ्रा। बिटिआर गोरोबथानि उनाव गोदान मोनसे सरखार फैदों जिथु बिटिसिआव बेनो जाहैबाय प्रमद बर'नि दैदेननायाव। दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नोंथांमोननि नैबे साग्लिजार ओनसोलाव मा सोलायनाय फैदों? जोंनियाव सोलायनाय माने बेनोसै दा बर्थमान प्रमद बर' होननाय बुंनाय लोगो लोगो जा बे गबिन्द सार जिथु डेपुटि चिफ बिथाङा दिनै बे नैबे लामाखौ माने जेबायदि जाहोनांगौमोन बेबायदि जाहोआखैबाबो जिखिनि एसे माने हानायखिनिखौ बिथाङा खामानिखौ मावाखै नङा मावदों। दा बिथांखौ आं माने बेखिनिखौ साबायखर बावदों। दिनै आं साग्लिसार एरियायाव दिनै 17 बोसोर दिनै बिपिएफआ सालायलांदोंमोन बिथांमोना जेबो जोंनो माबाखौ होनो हायासै अनसुंथाइखौ होनो हायासै। हानि जेंनायाबोथ' दा दिनै प्रमद सार जेरैबायदि सारा जेरैबायदि मोनसे आवगायना लाबाय बा मोनसे धरना कुर्सियावबो बुंदोंमोन बिदि होननानै दा बिनिखाय दिनै प्रमद सारा जेरैबायदि सानदों बिदि जाफुंसार खालामबाय। जोंनि खालेंदुवार बा जोंनि बे बन मोनसे बा फरेस्टनि हायाव थानाय जिथु रायजो राजाफ्रा जिरायना दङ बेखौ दिनै फरेस्टनिफ्राय मोनसे मियादि पट्टा मोनसे माबाखौ होबाय मा होनो बेखौ हा पाट्टा बे हा पाट्टाखौ होबाय। दा बिथांमोना दिनै बहुद मावबाय। बे देहायारि जेंना जायोब्ला लोमजायो साजायोब्ला बिनि फाहामथायखौ नोंथांमोना बबेयाव लाहैयो? जोंथ' दा देहा फाहामगिरि मोनोब्लाथ' जों बिराद खस्थ'नि गेजेरजों सोलियो आरो बेनिफ्राय जोंहा नैबे मोनसे दा नै गबिन्द सारा जिखिनि नैबे मोनसे रास्ताखौ एसे जों गारि गुराखौ लाबोनानै खारनानै जोङो देहा माबाखौ जोङो माब्ला अदालगुरियाव लाङो बे बनगावआव आरो माब्लाबा लाङो जोङो पानेरियाव बेबायदि मोनसे जोङो माबाखौ देहा फाहामसालिखौ माने बेमारिखौ होसोयो आरो जों दा दिनै खाथियाव दङ जोंहा दिनै बेयाव गोबां माने मा होनो बेखौ डाक्टर खम माने जोंहा बै नना जोंनि बे भल्ला दैसा सेरावनो जोंहा मोनसे बाब्लिहाय मोनसे सेन्टार दङ जोंनि बे मेडिकेल सेन्टार दङ मोनसे बे मेडिकेल सेन्टाराव गोबां माने मानसि नांगौ बेयाव गोबां मानसि गैया बेयाव सानैसो माने जोंहा मा होनो बेखौ आसा दङ बे आसा सानै दङ आरो बेनिफ्राय डाक्टर सासे दङ बेयावनो जोंहा बेबायदि बाहाय फिसालाखौ बेसेबां होना नायना होयो आरो बेनिखायनो आं बेखिनिखौनो आंबो बुंनांसिगोन। गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय बेबायदि आसा खालामनाय दंबावो नामा नोंथांमोना? गभर्नमेन्टनि फारसेथ' बहुत आसा दङमोन माने एम्बुलेन्स गंसे माने मोननो गोनां मोनसे खोथा दङमोन बे एम्बुलेन्सखौ बहा जाना दङ बहा थाना दङ बेखौ नुवाखै आं। दा बेनिखाय आंबो सानदों एम्बुलेन्स गंसे जोंनो नांथारगौ माने सासे बेमारि जायोब्ला डिलिभारिखौ लांनो गोनां जायोब्ला बनगावफ्राव जों थाबैनो जाहाथे मोननो हानाय बेबायदि मोनसे जोंनि ओनसोलाव बनगुरुम जा जोंनि साग्लिजारानो जा बा जोंनि जराफुख्रियानो जा बे ओनसोला जाहाथे थांना थानो हानाय बे हिन्जावसा जिथु डिलिभारि जागोन बिसोरो जाहाथे माने मोनसे खुरखा मोनो मोजां मोनसे उसुंथाइखौ मोनो बेखिनिखौ आं सारनि फारसे जाना बुंदों आरो बेखौ आसा दङ आरो मोनगोनखौ आं बेखिनियानो। बेबायदि खाथियाव स्कुल कलेज बेबायदि जोंनि बिदि स्कुल कलेज खाथियाव दङ माने बेनो दा दिनै हाइ स्कुल बर' मिडियाम दङ बेखौबो दिनै जाफुंसार खालामनो हायाखै हाइ स्कुला दिनैसिमबो मास्टारा माने दिनै साकरि होननाय बुस्थु मोनसेखौनो बिथांमोना दिनै मोनाखै आरो बिथाङा स्कुल ग्रेन्ड जादोंबाबो बिथांमोना दिनै माने खस्थ' गावनि देहाखौ दिनै खस्थ' खालामनानै बिथांमोना गावनि जानानै बिथांमोना फोरोंफायो गथ' गथायफोरखौ आं बेखिनिखौ बिराद दुखु नाङो आरो बेखौ जाहाथे बिथांमोना सरकारा अनोब्ला बिथांमोना जाहाथे स्कुलाव फैनानै जाहाथे गथ' गथायखौ माने साकरिनि फारसे जाफुंसार जाथों आरो लोगोसे स्कुलाबो मोजाङै थांना थाथों होननानै सानो।
गोबां स्टुडेन्टआनो थारमाने बेयाव फरायो नोंथांनि बायदि जोंनि बे ओनसोलाव सा ओनसोलाव जोंहा बिदि दुखिया गोजा मानसि बेयावनो बे जराफुरि होननाय मोनसे बे हाइ स्कुलावनो एलएमइ स्कुलावनो फरायनो माने एसे खहस आरो बेयाव दिनै बेयाव फरायाब्ला जोंहा गोबां गोजान जायगायाव थांनो थाखाय जोंहाबो असुबिदा मानोना साइकेल बा गारि गुरा बिदि लानाय जोंहा एसे माने राहा लामा गैया थाखा फैसानि बहुत प्रब्लेम दा बिनिखाय जों जराफुरियावनो बिराद जोंहा खस्थ' मस्थ'बाबो थांनानै बेयाव फरायथों होननानै जों बिदि आसा खालामो बे जाहाथे जोंनि बे फरायसालिया जाहाथे बे हाइ स्कुला जाहाथे जोंनि बे ओनसोलाव ग्रेन्ड जालांनानै जाहाथे मास्टराबो जाहाथे ग्रेन्ड जालाङो बेखौ आं खावलायो आरो आन्दलनाव गोबां बेबायदि भुगिनांनाय जादोंमोन आन्दलनथ' बुंनो नांला बेयाव जों बहुद भुगिनांबाय बेयाव होसोजाबाय बेटेलियान पुलिसबोजों बुजाबाय गोबां जों माने सोबा जाबाय दिनै जों सोबा जानानै दिनै बिसिनि बयसआव जों सफैदों दा बिनिखायनो बुंदों जाहाथे जों प्रमद बर' सारा दिनैखिनि खामानिखौ मावामोनब्ला आरो गोबां जों बर'फ्रा बिदिनो हालोकाव गोलैगौमोन आरो जों बहुद खोमा जागौमोन आं बेखौ खावलायदों आरो बेनिखायनो आरो फैबाय थानाय समाव मा खावलायबावगोन आं बेखौ खावलायनो सानो फैबाय थानाय समाव बे जेरैबायदि नैबे थासारिया आरो जाहाथे बेनिसाय आरो मोजांसिन जा बे थासारिखौ मोजां खालामनो हाथों बा जोंनि सरकारा जाहाथे आवगायनो हाथों आं बेखौ इसोरनि सायावबो आं इसोर माने सायावबो आं माने खुलुमहरो जाहाथे जों बर' फिसाखौ जाहाथे बेबायदि आलानि खालामनाङा बा बै ओनसोलखौ जोंनि बे गेदेर गोलावफ्रा मोजाङै जाहाथे अनलायनानै जाहाथे जोंखौ मोजाङै दैदेनलाङो बे जाम्बा जाम्बिफोरखौ आं बेखिनिखौ खावलायदों आरो सिगांनि आरो दानि थासारिया माबायदि नोंथांमोननि ओनसोलाव जोंनि ओनसोलाव सिगांनि बेबायदिबाथ' जों बहुद गोबां खस्थ' आरो दायो एसे माने आरामाव फैदों आरो थासारिया एसे मोजाङाव फैदों आरो प्रमद सारा जेबायदि माने सरकारखौ लाबोदों बेबायदियाव एसे थासारियाव मोजां फैदों आरो नंगौ बिथाङानो जाहैबाय नैबे साग्लिजार ओनसोलनि सासे जि गाहाय होननानै जों बुंनांगोन जा बिथाङानो जिथु नैबे साग्लिजार ओनसोलाव गोबां समनिफ्रायनो बिथाङा रायजो जाबोदों दिनै बुंनो थाङोब्ला बिथाङा बेयाव 53 बा 54 बेबायदि बोसोर जाफैबाय बे साग्लिजार ओनसोलाव रायजो जाबोनाया आरो बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों जिथु थांनाय गोबाव सम जिथु साग्लिजार नैबे ओनसोलाव फैजेनोब्ला गोबां दाङाबाजिजोंबो बिथाङा मोगा मोगि जानांदों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों नाथाय प्रमद बर' सरकारा बेयाव जिथु फैनाय लोगो लोगो बिटिसिआव फैनाय लोगो लोगोनो दिनै बिथांमोननि ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो सुखुआ फैदों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो लोगोसे प्रमद बर' दैदेननाय जि बिटिआर सरकार बा बिटिसि सरकारनि आमोलावनो जिथु फैबाय थानाय समाव बेबायदि ओनसोलाव गोबां जौगाथायनि जिथु खामानिफोर बे खामानिफोरा मावफुंजागोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङावबो बेखौ फोरमायदों आरो फारसेथिं नैबे साग्लिजार ओनसोलनि बयनिख्रुइबो गेदेरथार जेंनायानो जादोंमोन जिहेथु हानि जेंना दिनै बे हानि जेंनायाबो दिनै सुस्रांजानायनि लामायाव होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों आरो गोबां न'खरानो दिनै प्रमद बर' दैदेननाय जिथु सरकारनि फारसेनिफ्राय जिथु बिथांमोना लेन्ड फाट्टा मोननो हाबाय बा हानि फोरमान बिलाइ गनायथि बिलाइखौ मोननो हाबाय होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायथिदों दा बेनियावनो नैबे समाव आंबो हास्थायदों जिथु फैबाय थानाय समाव बेबायदिनो जिथु बिटिआर सरकारा बेबायदि नैबे ओनसोलफोरनि जौगाथायनि थाखाय खामानि मावलांगोन नैबे समाव आङो केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि